जतन हामबाय बेनिवा जों पहिला जोंनि गरजि ओनसोलनि खालायबाय गरजि एडिसि प्लेस ते पूर्व गजिसरा कालाबन पन्चायत जों गायथाम खालायबाय जोंनि गरजि साब जुनाल अफिस न गाना गाना नाय बेलाय खेपालं नुबाय जों जोंनि दिफ्रामाव थानिंगै जों ससियेल वार्क खालायलेखा खालायलायथानिव गोबां को खालायनो बर' नुजाखा आनि बागै जों तेबो आनि ताखु बुखु बिनि नाय तंनाय बर'नो बां कबकनाय जागा जागाव स्कुल ते गोबां मा अफिस अफ क्लिनिंग यांगै तंखांखे जों बेबागनो गभर्नमेन्टनि उपरमन बारजारoi तंखांखे आबो क्लिनिंग याखानाय आनि बागै जों जतन मान खांखे जों किसा मासा ससियेल वार्क खालायबाय दिफ्रामाव थानि हामख्रायनि बागै जों हाके खालायलायजाबायानो तेबो तेम सामु तंख जों पाइसुलियाख जों बना पाइलायनो बेबाग पाइरा सबिनो कसं खालाय थांलायनाय हनै जों दिनै नंगै साखायजाव जतन खालामबाय।